जुननि 12 तारिखनो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इभिकसन खालामनांगौ होननानै लिरनानै लाना फैदों। जेसेबां इभिकसन जालांदों, जेसेबां गिर्जा मन्दिर मस्जिद जेसिबि दं हुख्रेमजोबदों, बेफोर गासैबो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ रन्जित बसुमतारी सार बा फेरेंगा सार बिथाङा फेलार सासे दैदेनगिरि। जय आग्रामा महिलारिनि, जय खाम्फा बरगयारिनि, जय नांगोल पार्टीनि, जय आग्रामा महिलारिनि, जय नांगोल पार्टीनि। आंनि भटआ, आंनि भटआ, आंनि भटआ जय आग्रामा महिलारिनि, जय नांगोल पार्टीनि, जय खाम्फा बरगयारिनि। आंनि भटआ, आंनि भटआ, आंनि भटआ बयखौबो आङो खुलुमबाय। एभिकसन खालामनायखौथ' आं बेखौनो बुंगोन, जोंहा लिरनायानो दंखायो, रावबो थगायनो हाया जे जुननि 12 तारिखनो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इभिकसन खालामनांगौ होननानै लिरनानै लाना फैदों। रावबो थगायनो हाया, रावबो खारग'नो हाया। जेसेबां इभिकसन जालांदों, जेसेबां गिर्जा मन्दिर मस्जिद जेसिबि दं हुख्रेमजोबदों, बेफोर गासैबो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ लाना फैखादों। नै लिरना लाना फैखादों, बेयाव इउजि ब्रह्म आरो प्रमद बर' होननाय लिरनाय दंखादों, मिथिबाय। आरो नैयावनो नैबे आन्डारलाइन होनायानो जाहैबाय बेयाव कन्टिनिउ रेगुलार इभिकसन खालामनांगौ, खालामबाय थानांगौ होननानै लिरना लाना फैदों। अब्ला दिनै गासैबो इभिकसन खालामनाया जोंनि फरेस्ट लेन्डआव थानाय, जोंनि माबायाव ग्रेजिं लेन्डआव थानाय, कास्ट लेन्डआव थानाय गासिखौ बर' बिसा बा गुबुन जातिखौ हुख्रेमजोबनायानो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मनि अर्डार। बेयाव लिरनायानो दंखायो दै, बे खिन्थु बानायनाय खोथा नङा, बे लेखासो बिदि आरो। दानि हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारीया दासिमाव मा डेभेलप मावखो होननानै डेभेलपनि खोथायाव दिनै रायजोआसो बुंगोन, नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरो। आरो रन्जित बसुमतारी सार बा फेरेंगा सार बिथाङा फेलार सासे दैदेनगिरि होनजागोन, नाथाय बिथाङा मावनो नाजादोंमोन, मोनसे मोजां खामानि मावनो नाजादोंमोन। बियो जुननि 9 तारिख आसाम गभर्नमेन्टनो मोनसे लेखा होदोंमोन। न' डाउट बे रायजोनि थाखायनो, बिटिआरनि थाखायनो मोनसे मोजां माबा होदोंमोन दै आयं। बेयाव लिरदोंमोन बियो, इट इज प्रप'जेल फर काइन्ड कनसिडारेसन एन्ड एप्रुभेल फर प्रप'जेल फर राइजिं अफ बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स। बेखौ एप्रुभ खालामनांगौ होननानै आसाम सरकारनो दाखिल खालामदोंमोन, प्रप'जेल होदोंमोन जे बै फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरखौ माने हंस्थापन होनाय बा साखरि होनाय। नाथाय आसाम सरकारा मा लिरबाय बेयाव, जे जोङो नोंथांमोननि बिटिआरनि माबाखौ बासायनो थाखाय जोंनो 3 बेटेलियन डिपार्टमेन्ट हरगोन, बे बेटेलियनावनो नोंथाङा हेफाजाब होलांनांगौ होननानैसो लिरनानै हरबाय, प्रस्ताब खालामना हरबाय। बा माबानि फेरेंगा सारनि प्रस्ताबखौ बिथांमोना नाटसाट खालामदों आरो। 3 बोसोर जाबाय, लेखाया आंनियाव दङ, 3 बोसोर जाबाय फेरेंगा सारखौ आसाम सरकारा साखरि होनायखौ जब्द खालामना दोनदों। सासेबो साखरि होनो हायाखै, लेखाखौ आं नोंसोरनो होगोन दा। सासेबो साखरि होनो हायाखै। माबायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव जेसेबां पस्ट दङ एसेबांनो दासिमबो दङ। उनाव होगोनखौ आं बुङाखै, दासिमबो बेनि एखेयानो दङ। अबाय डेभेलप होना बबेयाव? नों कालबार ब्रिज न' बानायनायखौ डेभेलप होनगोन होनबा बेथ' जाखायो। नों साखरि होनो हानांगोन, फरेस्टखौ बासायनो हानांगोन। नों फरेस्टखौ बासायनो थाखाय नों सरकारनिफ्राय प्रप'जेल बिबाय, एप्रुभ खालामनो आसाम सरकारा बुंबाय जोंनो होखागोन, माने नोंनि प्रप'जेलखौ जों दरखार गैया होनना बुंबाय, मिथिबाय। बेबायदि बिनिखायनो आं बुंदों रन्जित बसुमतारी सार बिथाङा मा मावदों मा मावाखै रायजोआनो मिथिखाजों। आं बुंखाबाय डेभेलपमेन्टनि खुनु नमुना गैया। फिसा फिलाखौथ' मावखागोनानो, गभर्नमेन्ट जाबाय, फैसा फैबाय, फान्ड थाबाय, फिसा फिलाखौथ' मावखागोन। खिन्थु रायजोआ जेखौ नुबाला मोजां मोनो, मेगनाव नाङो, बेखौ दिनैसिम मावनो हायाखै। जेरै दोङो बिदिनो दोङो, नङा होमबा आयं? मा मावदों? जेबो गैया। बेसेनो बिसायख'थियावथ' जोंहा नै देराखागोन। आंथ' डकुमेन्टफोरखौ रायजोफोरनो होजोबखाबाय, रायजोफोरखौ कनभिन्स खालामदो, हाबफैदो रायजोनियाव, नङा होमबा? रायजोनियाव मिटिं लादो। आरो आयं नोंसोरसो लेंहर इउ पि पि एलखौ सों, सिमा बारायनाया मा जाखो, स्कुल कलेजफोरखौ मानो दानजाखो,
माने सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ होआ होनना मानो बुंजाखो लेखाया हरलाय होगोन होननायखौ सों आयं मिथिबाय बिसिनियावनो सों UPPL BJP फोराबो फैयोना एकदम डाइरेक्ट बिसोरसो उल्था लिंक माने मिटिङाव नेना थानाङा नङा होमबा बिसोरसो उल्था लिंक खाम्फा बरगयारिया 100आव 100% देरहागोन आरो खाम्फा बरगयारिया जा भट होगोन BTC-खौ बासायनो थाखायसो जों भट होगोन आरो बेयाव जेबो सार्थ रावाबो गैया आंबो BTC-खौ बासायनो थाखायसो दिनै हाग्रामा महिलानि टिमाव खामानि मावगासिनो दं जेबो सार्थ गैया सार्थ थायोबा आं थिका मावना फैसा होना थिका मावनो हायो माथो दं आरो बिदि आरो थेंक इउ मैयानि सानावहाय दरं उदालगुरियाव इलेक्सन जानानै थांबाय बेयाव माला माबाया देरहागोन जोंहा दुर्गा दास बर'आ देरहागोन सोरथो फेर खेथायनो हानो मेसिना थिगबानो गासिबो थिग मेसिना थिग नङाबानो लाब गैया मिथिबाय बेयाव बेनो थिग जय हाग्रामा महिलारिनि जय खाम्फा बरगयारिनि जय नांगोल पार्टीनि जय हाग्रामा महिलारिनि जय नांगोल पार्टीनि आंनि भटआ जय हाग्रामा महिलारिनि जय नांगोल पार्टीनि जय खाम्फा बरगयारिनि आंनि भटआ बयखौबो आङो खुलुमबाय नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।